दिनै दावस्रि देलाय हारिमु हानजानि 17थि रिहार्सेल जागायनाय बेखेवबाय आरो बेखौ बेखेवगिरि महरै दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां रुपनाथ रामसियारि बिथाङा बेखेवनानै होबाय। आखसिया गामियाव जागासिनो दङ। बेयो बाक्सा जिल्लानि बरिमाखा हालामनि सिङाव दखरसे फिसा गामि आखसिया। बे आखसिया गामियाव बे दावस्रि देलाय हारिमु हानजाया जोनोम मोनदों 2015 मायथाइयाव। बे दिथागिरिया आंनो जाबाय। आं अस्ताद धीरेन रामसियारि। बे आंनि दैदेननायावनो जायो। ओरैनो आगोलाव जोङो 16 जन मोसाखावरिखौ लायोमोन। दा दिनै गोबां गोदान फैदों। 12 साजोनसो गोदान फैदों। आगोलनि 12 सासो थायोब्ला 24 सासो जागोन बायदि मोनसे सम्भाबना खालामनाय जादों। बेनि थांखिया जाबाय जोंहा बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव गोबां फुजा मेलाफोर जायो। जों बेफोर फुजा मेलाफोराव जोङो प्रग्राम खालामनाय जायो आरो जोंनि बर'नि हारिनि जा मोसानाय दामनाय देनाय बेखौ जोङो दिन्थिफुङो आरो जोंनि बाक्साल' नङा, जोङो अल आसाम बेबायदि प्रग्राम खालामथिङो। जायखिजाया जायगायावनो मोनगोन एनि टाइम। दा दुर्गा फुजा लोखि फुजानि थाखाय गोबां एग्रिमेन्ट जागासिनो दं। फुजा कमिटिफोरा फुजानि थाखाय जाग-जुग खालामगासिनो दङ। दा सोरनोबा जुदि नांगौब्ला दुर्गा फुजा लोखि फुजा राज फुजा बेफोराव नांगौबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना बे दावस्रि देलाय हारिमु हानजाखौ मोननो हागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आङो दिनै मोनसे जारिमिनारि खामानि मावनाय जादों। आङो देग्लायनिफ्राय बोसोरफ्रोमबो साफ्रोमबो गथ'नो नङा, खिन्थु आङो सासे होलांबाय थानो सानदों। देग्लाय आङो गिबि खेबनि थाखाय कम्पिरानि बर'नो एक्सेलेन्ट एवार्ड होनाय जादों। बे एक्सेलेन्ट एवार्डखौ आं बोसोरफ्रोमबो होलांबाय थानो नाजागोन। आंनि कृष्टि पार्टिया जेसेबांसिम थांना थायो, आं आंनि कृष्टि पार्टिनि मोसाखावरि दामगिरि रोजाबगिरि बिथांमोननो आङो बेबायदि एवार्डखौ होलांबाय थानो थाखाय नाजागोन।